रुको थोड़ा सबर करो तो नोंथांमोननिसिम आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबाय आरो फिसा मोनसे इनफरमेसन होनो थाखाय दासो एसे सिगाङाव आं दामनानै होनाय बे सल'खौ नोंथांमोनाव जुदि बड' मिउजिक भिडिअ खालामनो गोसोब्ला खम बेसेनावनो नोंथांमोना जुदि बड' मिउजिक नामायगासिनो आरो खम बेसेनावनो मोननो थाखाय खालामगोन सानगासिनोब्ला बड' मिउजिक भिडिअ खालामनोब्ला नोंथांमोना बिसोरजों कन्टाक्ट खालामनो हासिगोन आरो खम बेसेनावनो होगोन होननानै बुंदों बिसोरो नोंथांमोना बे स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कन्टाक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो बिसोरजों कन्टाक्ट खालामनो उसुबिदा मोनोब्ला आंजोंबो कन्टाक्ट खालामना लानो हागोन आरो थ' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ आं बेखिनि फिसा मोनसे इनफरमेसनखौ होनो थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो थ' थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन